저 जों दिनै बारा रामचन्द्र एडिसि कन्स्टिट्युएन्सि बिसिं खबजाक जिनि मारा हादुक एडिसि भिलेज कमिटिनि आन्धाराव जिनि ब्रजनगर गामि ते जिनि श्रीराम चौधरी गामि ते जिनि माइन गथै दा जों हातिमारि हान्जागाव जिनि कक्राझार जों माइन गथै न बिनि जिनि आमसे गुरि जों गामि गामि गुरि लेखा जे नुखुंगो सुबा जानाय नुखुंगो माहाय बिपद कलायतने बंगनो थांनायखा जों सुबाननि बागै जों जिनि मारा हादु एडिसि भिलेज कमिटि जिनि चेयरमैन बरंमान सुमित देवराम नेतृत्वे ते जिनि सिनियर लीडर जिनि काका तंगो लगिबो ते जिनि जत युथ्स तंगो ते गामि गामि थाङो जों लुकुरबे कक सालायखा बनि लामानि प्रब्लेम बनि दैनि प्रब्लेम लामानि प्रब्लेम जों बाहायके सल्व खालामनि जेहेतु जों जिनि आम जायो जों गोबां मा जागा थाङो जों दैनि प्रब्लेम जों सल्व खालाय गामायना लामावबो जों जे फान दंसाक फान करिन बिसिं फानो जों बाहायके बनो जों तिखलाय जों बनो जिनि लुकुरबे जों सेब्रिमन अमाहाय जि खालायो जिनि बरंमान सुमित देवराम बेलेखन चायतुगै दङ जिनि अकरा सिनियर लीडर्स बेलेखन चायतुगै दङ अमाहायनो जों गामि गामि जों कक सालायखा अमाहायकेना जों बसखं जराबो तेबो जिनि आम जायरागो जों जिनि लुकुरबे जों गोरोङै जिनि बुबाग्रानि वारियर्स जोंगै जिनि आम जायो जों अमाहाय जों लुकुरबे जों गोरोंलाय सामु खालायदों